Hi everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाफिनबाय सनाफोर मोजां मोनोबा भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांदोलाय आं दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सनाफोर आंना बिबारा जा साइज जादों अखा मोननायखाय साइज जाथारबाय अखा मोननायखाय चाइनिस रसाबो साइज अखा मोननायखाय दासान्दि बेनिया माखासे बारबाय माखासे बाराखै सबाय बिमा फुरानाया बिलाइ गोरलै खिलिहरफिनबाय आयौ फिथाइबो थायफिनबावलायबायसो नै फिथाइबो थायफिनलायबावबाय नै थाइगैला बेन्दों ओंखारफिनबाय लोगोफोर आंहा ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों नोंसिनो ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय आङो गिबियावनो दाउ बयलारखौ एसे रुनानै लाग्रोबाय दाउ बयलारखौ रुख'नानै गारग्रोनोसै नै दालिबो रुनो नागिरबाय आंहा एसे दालि संसै दाउ भाजा एवनोसै या मोनबाय एवथ्रमनाया जाबाय आलु दाउआ दै होनोसै एसे लोगोफोर आंना भाजिया मोनबाय जानांसिगौल' भाजिया मोनबाय आंना सनाफोर दालि गोरलै ओंख्रि जाग्रा दालि गैला जोंना भिडिअ गोसोआव दोनथ'नोसै सनाफोर बाय बाय।